दे सिङाव थाथों गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि जानानै गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशना बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुंगा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदोंमोन। दा बे रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाया जोंना गाहामै गाहाम जाफुंनानै थांबाय। दा बेजों लोगोसे जोङो नैबे बिनानावमोन सम्पारानि बसुमतारी, जोमै बसुमतारी आरो रोमै बसुमतारी बिथांमोनखौ न'सिम दैथायहरनो थाखाय माने रायजोनिफ्राय जोङो दान बक्स होनानै माने अनसुंथाइ बिख'दोंमोन। दा गोबां रायजोफ्रा अनसुंथाइ होलांदों। दा जोङो बेखौनो रायजोफोरनिसिम बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय डिक्लेयार होनो नागिरदों माने बेसेबां एमाउन्ट जाखांखो। मानो होननानै बुङोब्ला बियो जोंनि नङा, रायजोफोरनि अनसुंथाइ होनायसो। दा जों बेखौ रायजोनो फोरमायहरफिननाया बे जोंनि मोनसे दायित्व। दा गासै जोङो एमाउन्टखौ सानबाय 26,100 रुपिस जाखांदों रायजोफोर। आं खनसे बुंबावनि 26,100 रुपिस रायजोफ्रा दिनै बे बिनानावमोननो, बे मादैमोननो डनेसन खालामलांदों। दा बेजोंनो जोङो माने बिथांमोनखौ टिकेट बानायनानै न'सिम दैथायहरनायनि थाखाय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादा थांखि लादों। दा बिनि गेजेरावहाय फंनैसो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि आफादगिरिखौबो माबा मोनसे मेसेज हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर। दिनैनि बे जोंनि ब्रैथि रंजालि बैसागु खुंनाया दिनै मोजाङै मोजां जाफुंलांबाय रायजो राजाफोरनि हेफाजाबाव। आरो लोगोसे जोबोद गोजोनथाव नोंथांमोन हेफाजाब होनायाव बा जों नोंथांमोननिसिम मदद बिनायाव, हेफाजाब बिनायाव नैबे जोमै बसुमतारी, सम्पारानि बसुमतारी बिमानि मुङा सम्पारानि बसुमतारी आरो जोमै बसुमतारीया जाहैबाय CWC अफिसाव जोबजानानै दंमोन 3 दाननिफ्रायनो। आरो दा दिनै जोंनि BBWA रेस्किउ खालामनानै लाबोदोंमोन। लाबोनानै बिथांमोनखौ जोङो न'सिम दैथायहरनो हायाखै दिनैसिम रांखावरिनि प्रब्लेमाव। बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरनाव मदद बिदोंमोन, दान बक्स होदोंमोन नैबे जोंनि रंजालि बैसागुनि गेजेरावनो। दा बे दान बक्सआव जोंहा 26,100 रां मोनबाय। बिनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनो सानदों आरो हामबाय होननानै आं बुंनो सानदों। बाख्नाय हरनो सानदों आरो रायजो राजाखौ। गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर, नोंथांमोननि मदद होलांनायाव। जोङो नैबे बिमा आरो फिसाजो सानैखौ जोङो गाव गावनि गामियाव मोजाङै मोजां दैथायहरनो हासिगोन। गोजोननाय थाबाय रायजो राजाफोर, जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। थेंक इउ भेरि माच। दा नोंथांमोनाथ' बिथांमोननि सायावहाय सिगांनिफ्रायनो मिथिबोखाबाय। दा जोङो बिसोरनि फारसे डिटेलै खोन्थानो सानला, अब्लाबो बिसोरनि गामिखौ आं खोन्थाहरनोसै लास्टआवहाय। बिथांमोनहा चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका जांसिबारि गामिनि रायजोफोर। दा दिनै बेखिनिखौनो होननानै जोङो BBWA आफादनि जै होनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जय BBWA नि जय BBWA नि जय BBWA नि। थेंक इउ रायजोफोर, जाबाय दे।